बदियानो गैया रानख्रबजोबनाय बै गोजौ लालायनानै गुड मर्निं लोगोफोर दिनै आंनि बे गोदान ब्लगाव नोंथांमोनखौ बरायलायबाय स' दिनै जोङो दतमायाव थांनो नागिरदों नोंथांमोनहा नायलांबाय थाबानो जाबाय दतमा मोनबाय दा रायलायनायखौ होदोंसैलै स' गाइस जों दा हस्पिटालावसो फैदों आरो माबा मा कार्ड होनोमोनलाय आयुष्मान ना मा कार्ड लोमजानाय फ्रि मोननाय ओमफ्राय बेखौ बानायनो नागिरदों आरो हस्पिटालावहाय दतमा हस्पिटालखौ नुवाखैबा नायलांदो लोगोफोर एटेको दतमा हस्पिटाल दतमा गुदि देहा मिरु लोगोसे 30 बिसना देहामजादै नामा सिङाव माबायदि नायलांदो दतमा हस्पिटाल नैबो बानायदां हा स' गाइस दा खामानिया जायासै आरो बानायथ'वासैनो आयुष्मान कार्डखौ माबा न' थांनानैसो बानायहैसिगोन जाहैदों ओंखायनो दा जायासै दा जों थांफिननो नागिरबाय दा हस्पिटालखौ एसे देखायनोसै स' गाइस बेनो दतमानि हस्पिटाला एसे सिङाव हाबलांनानै देखायनोसै रुमाव एसे हाबनानै देखायनि गासिबो बेमारि गोजाजोब बेरामि गोजा लाबोबाय गुवारथार हस्पिटाला स' आया मारै जाखो स' गाइस जों दा थांफिनसै हस्पिटालनिफ्राय बाजाराव मैगं थाइगं लायनोसै स' गाइस जों दा दतमा बाजारावहाय सिङाव हाबलांसै मैगं बायनो जों ओरै हाबनो ना मानो ओरै थांसै फनानो जायाखै दां दिनै बाजार नङा ओंखायनो खालि बारा माबा नङा ओरै थांसै मैगं बाजारखौ एसे नायलाबायदो लोगोफोर आलुआ अबे मोजां नागिरदोंसै हासारनि मैगं बेनिखौ लायनोसैलै नैबावहाय नै बिसोर नैबे सिख्लाफ्राना गावसोरखौ खेबदों साननानै मोखां होथेलायनो जाखाया फैबायबायदि लाजिबावबाय मेरे को 20 है पवन 20 नहीं मिले भाई 20 টাকা लाबाय वानि जेम्स नि बायदि होनबा माथो बिराद खाथिनि माथो बिराद खाथिनि औ माबा 2000 ओमफ्राय नानि खस्थ' 2500 नखौ लानो
Istaka poyaw, polista polay ye, nabi pare. Dotomani nabi kari. Viral jalan ni. Kibai berapa kibai? Roti सावगासिनो फुरि ना रुटि होनोमोनलाय हटेलाव एसे हाबनोसै बारखौ दंखायो माथो हाँ बैठेंगे ना क्या खाएगा थाखा गैजाया नालाय गुसु गुसुल' जानो हायो फुरि गाइसजों दा फुरि जाखांबाय ओमफ्राय दावदै जानो नेगासिनो फुरलुनसो होननाय जोंसो हालदैयानो बारा नाङा जाद' गाइसजों दा दावदै जानोसै बोरै जाखो खनसेनो गब होनांगौ सालानसो जाय दतमा माबा मा होनो आंनि ब्लग भिडिअखौ नायो बिसोर दतमा बाजारखौ नुखाजोब्बाय जाय नुवाखै आं बिसोरनो देखायबाय थाथ'ला नैबेनो दतमानि बेल' बिल्डिंआनो माबा दतमा बास ओरैहाफोर बारस'बायलां गारि गाखोनोसै थांग्रोसै नामा फुजित एसे साना हो आयदा बोरै ओइ खारलाबायनाय फा सालायग्रोना थांहरदोसैलै मानसियानो खालिसो नै दानो खारथ'नाय नङा दां जों दा न'आव थांफिनसै गाइस जों दा दतमा बाजारनिफ्राय सफैबाय नै मा लाबोखो आलु हनै सिख्लाफ्रा मानसिफोर दंमोन हनै सिख्लाफोर ओरैनो हायावलाय गावलाजोब्बाय दा नै ओंखाम जागासिनो दाउजों आलुजों मैयानि मोनायाव सिथारनाय सोरनाव बारखोनानै जाबोखो बुथारनानै जालांबाय आलासि जानो जागासिनो आंहाबो जागासिनो दा लोगोफोर आङो माने हाग्रा बारियावसो बेरायफैदों आरो एसे लामाथिं आं फंबाय दङ ब्लारसो जायोदां नालाय ओरैनो हरलाय सिनायहरा ब्लारसो जायो खाथियाव देखायनोसै आङो हाय ओमफ्राय दा जों दा बेरायनाय खाथियावहाय दै बोहैनाय मोनसे दं आरो लङा होनो बेखौ देखायलांसै एसे दा नै आं एसे देखायहरनोसै लङाखौ बै गोजानावसो नायजागौमोन थांनानै लङाया बेनो बोहैगासिनो दैया थाद'नाय गैया थाबथाजोबो थैखागोनसो बैनिफ्राय फैनाय गावजोबो रायजोफोर नै बेवहाय सोरबा हाबसन हाब्र' खालामबाबो नुखानाय नङा सोरबा फिउ बारजोबलायबाबो सेंग्रा सिख्ला हाबफैबाबो रावबो थाल मोनखानाय नङा देन्जार गोगोमखा दा आंबो एसे एब्रेहैनोसै नामा ओहो एब्रेयालै जानाय नङा लोगोफोर आं मोनसे खोथा बुंनो सानदों आरो ना जाय बाजार बा मार्केटफ्राव बिदिनो ब्लग भिडिअ खालामनो लुबैयो बा गोसो ओमफ्राय जेनेबा थाबायलानानै गावनि सिगांजों केमेरा लानानै जेनेबा रायलायनो गोसो जायोबा ना रावखौबो थाल लानो नाङा गावबागाव गावनि मबाइल गावबागाव आखायावसो थायो नालाय केमेरायाथ' बयनावबो थायो केमेराखौ अन खालामदो ओमफ्राय सिगांजों लादो थाबायदो रावखौबो थाल लानो नाङा नोङो मबाइलाव नायदो रायलायबाय थादो गोसो बायदि खालामनांगौ होमबासो जायो आरोखि सोरखौबा नों मोखां गन्थं नायगोरबाथाय नों लाजिनानै जाला मिनिफ्लांसै माने सोरनिबा मोखां स्माइलखौ नायसनफ्लाङोबा माने गोसोआ बिनिसिम थाङो आरोखि ओंखायनो रावखौबो नायनाङा ब्लग भिडिअ खालामोबा ओमफ्राय नायोबाबो लाफानांगौ आरो बेनोसै स' लोगोफोर दिनैनि भिडिअखौहाय बेखिनियावनो फोजोबसै ओमफ्राय जुदि नोंथांमोना भिडिअखौ मोजां मोनो अब्ला
लाइक खालामदो लोगोसे लोगोफोरनो शेयार खालामहरदो बेनिफ्राय नोंथांमोना मोजां मोनोबा चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै गालांदो थेंक इउ फर वाचिं बाय बाय